उदालगुरियाव सा 8 लाइमोन सेंग्राफोरनि बाखनायथाव हाबाफारि। बे समाव रायजोजों लोगोसे बिटिआर हालामाव लेखा गोरोंनि हारा सानफा एफा बांबोबाय थादों। नाथाय गोबाङानो सोलोंथाइखौ फोजोबनायनि उनाव सरकारि साख्रि आरो राजखान्थिगिरिफोरनि अनसुंथाइ मोननो हास्थायनायखौ नुनो मोननाय जायो। नाथाय उदालगुरि जिल्ला भारत भुटान सीमाजिं ओनसोल 3 नं आमजुलि थामहिनबा हाजोजुलि गामियाव थानाय माखासे रोंगौथि गोनां लाइमोन लेखा गोरों सा 8 सेंग्राफोरा सरकारि साख्रि आरो सरकारनिफ्राय जेबो मददथि नागिराबालानो गावनो जा हायो रां खांथुमनानै गावनि आथिङाव गसंथानो मा 20 बोरमा बायथुमनानै थांना थानायनि थाखाय गंसे हाजोआरि बोरमा फार्म दिनै बेखेवदों। मख'नो गोनांदि बे बेखेवनाय हाबाफारियावनो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया बाहागो लानानै बेखेवना होलांनायखौ दिनैनि सानाव नुनो मोननाय जादों। हाजोजुलि गामियाव बासिराम दैमारिनि नेतृत्वआव मोनसे बोरमा फार्म हाजोआरि बोरमा फार्म मुंनि इतिमধ্যে आरम्भ खालामबाय आरो बे बिटिसि सरकारनि 4 लाखनि जिथु स्किम बे स्किमते बे फार्मखौ खुलिनाय जादों। बेखे जोंनि गामियारि ओनसोलनि रांखान्थि बिथिंखौ गोख्रों खालामनो थांखि लानानै बिटिसि सरकारनि भेटेरिनारि आरो एनिमेल हासबेन्ड्रि डिपार्टमेन्टनिफ्राय बेबायदि स्किम लानाय जादों। दाब दाब जायगायाव बिदिनो बोरमा फार्म खुलिनाय अमा फार्म खुलिनायनि स्किम लादों आरो बिनिनो मोनसे पार्ट हिसाबै नैबे हाजोजुलियाव हाजोआरि बोरमा फार्म होननानै खुलिनाय जादों। जों आसा खालामदों बे बोरमा फार्मा साक्सेस जागोन आरो बे ओनसोलनि माखासे सेंग्राफोरा बेयाव इनभल्भ जानानै थांना थानायनि राहाखौ मोनगोन। मानोना बोरमा फार्मखौ जों आसलथे ट्रेडिसनेलि बर'फोरजों लोगोसे सावथाल आरो गरखा गासैबो फिसिखायो। नाथाय जों बेखौ कमार्शियेल बेसिसाव लांनो रोङाखै। जों मासे बा मानैल' फिसियो आरो बेखौ जास्ट जानो थाखायल' फिसियो। मालाबा उत्सब बायदिसिना जाबा बेदर जानो होननानै आरो हयथ' सोरहाबा फुजा फाथालाव बलिदान होनो होननानै फिसिनाय जायो। खिन्थु बेखौ जों कमार्शियेल खालामनाय जायाखै। खिन्थु नैबे फार्मनि गेजेरजों बेखौ कमार्शियेल खालामनायनि मोनसे थांखि लानाय जादों। जों बेखौ बिजनेस हिसाबै थांना थानायनि राहा हिसाबै सिन्था खालामनाय जादों। बेनिखायनो आसा खालामदों जोंनि जायफ्रा बेयाव नांथाबगोन बिथांमोना बे कमार्शियेल नोजोरखौ बेखौ बिजनेस हिसाबै बिनि सायाव थांना थानायनि मोनसे मिजिं लानानै जाहाथे बे फार्मखौ सालायो। खारन बेबायदि नङाबा जास्ट केजुवेल हिसाबै मायोब्ला जों साक्सेस जानो हाया। सोलिबा सोलिबाय सोलियाबा गैया बेबायदि मन'भाबजों जुदि जों बोरमा फिसियो जिखुनु फार्म खालामोबा जों थांना थानाया साक्सेस जाया। बेनिखायनो जों बिनि सायाव बिथा खालामनानै जों थांना थागोन, न'खर सालायगोन, गथ' गथाय फोरोंगोन बेबायदि मन'भाब लानानै खामानि मावबासो गोसो होथाबना मावबासो साक्सेस जागोन। बेनिखायनो आं सान्दों जोंहा बासिराम दैमारि बिथांजों लोगोसे जायफोर सेंग्राफोर इनभल्भ दं बिथांमोना बेखौ साक्सेस जाहोनांगोन आरो साक्सेस जाहोनोबा हुल हार्टेडलि बे फार्मखौ साक्सेस खालामनो नाजानांगोन आरो बेखौ जों कमार्शियेल बेसिसाव बिनि सायाव जों थांना थागोन होननानै गोसो जों थि खालामनानै जों बेखौ मावफुंगोन बेखौसो आं खावलायदों आरो अब्लासो जों साक्सेस जागोन। जोङो हाजोआरि बोरमा फार्मखौ थांनाय जुन दाननि 8 तारिखनिफ्राय जोङो जागायजेनदोंमोन। गोबां खामानि मावबाय। दंबावो जोंहा मावनो गोनां बेरा हारि अनेक होनो गोनां दंबावो। दा जोंहा दासिमलागै जों स्टार्टिं जोङो दासिमलागै जोङो जेबो हायज'बो जों नागिरथ'वाखै आरो जोङो जोङो 8 जन ग्रुप जोङो नालाय दा जों बे 8 जनजोंनो माने माखासे फैसा खांनानै जोङो बोरमाफोरखौ बायबाय आरो बेजोंनो जोङो जोंनि बे जिउनि सोलिनाय बिदि लाइफ सोलिलांनाय बिदि जोङो माबा खालामदों। मिजिंआ दङ जोंहा गोबां मिजिं गिदिर एसेबां मोनहास'वाबाबो जों जेसेबांखिनि मोननो हायो जों बेसेबांखिनि जोंनि मिजिंखौ जोङो सुजुनानै लाबाय आरो जोंनि बे जों जेसेबांखिनि थांनानै थायो एसेबांखिनि लागै जोङो जोंनि बे हाजोआरि बोरमा फार्मखौ जोंनि जिथु आमजुलि ओनसोलाव एबा सा ओनसोलाव माने बिदि बोरमा फार्म बिदि गैया माने दा बेखायनो जोङो जोंनि गोबां बिदि फोरोंनाय आंनि लोगो बिथांमोनाबो फोरोंनाय ओमफ्राय दङ माने एसे बेकाराव जों माने थाबाय बाखि बिदि साख्रि ताख्रिबो जों नागिरासै। बेखायनो माने जोङो मोनसे मेल जाने जों जिरायनानै मोनसे बोरमा फार्म खुलिबा जों बोरै जागोन जोंनि जिउखौ जुदि बोरमा फार्म खुलिनानै जोङो जुदि मा होनगोन खुलिनानै सोलिलांनो हायोबोला एसे जौगागोन नामा होननानै जोङो माने बिदि सिमां नुनानै बिदि माबाफोरखौ जों बोरमा फार्मखौ खुलिनाय जादों आरो।
दायो बेसेबांसो बोरमाखौ हिसाबै जोंहा दायो बोरमा जोङो जागायजेननाय हिसाबै जोंहा 20ताल'सो बोरमा दङ आरो 15ताया जाहैबाय मा होनगोन बेखौ फान्थि आरो माखासेया माने बिमा जाखानाय दङ आरो माबाया जाहैबाय जोंहा माने फान्था दङ आरो दा फान्था माबानि गेजेराव जोङो माब्रैखौ जों खासि खालामनाय जाबाय दा मासेल' जोङो जोलै लाखिनो होननानै फान्थाखौ दोननाय जादों आरो बिदि दासिमलागै जोङो सरकारि स्किम बिदि मोनथ'वाखै उनावलागै जुदि जोङो माबाफोर जुदि फैयोब्ला जों माने एसे होसोनायनि जोंबो माने माबाखौ सेस्था खालामगोन आरो बिदि मा रोखोमनि दायो बोरमाखौ लाखियो जोङो दासिम जोंनि बिदि बोरमा बे हाजारि बोरमा फार्माव जोङो दासिम लकेल बोरमा दङ आरो माने दिसि जास्ट एकदम लकेलथार आरो बिदि खुनु बिदि क्रस जेबो बोरमा गैया जास्ट लकेल बेखौ गुबुन रायजोआव साप्लाय हरनाय जागोन ना बे लकेलावनो फाननायनि बेबस्था लागोन उननि बेलायाव जोङो उननि बेलायाव नायना थाङोब्ला जोङो जुदि जोंनि बोरमा फार्मा जुदि गिदिर जायोब्ला जों बिदि माखासे आगोलाव जिथु बोरमा फार्म खुलिखानाय दङ बिथांमोननिफ्राय जोङो एडभाइस लानानै बा बिथांमोननिफ्राय जोङो सुलु लानानै माने जोंबो हायोब्ला जोंबो गोजानाव माने फाथायहरनायनि माबाखौ लागोन आरो जोबथारनायाव ट्रेनिंफोर लानाय जादोंमोन दासिमलागै जोंहा जेबो ट्रेनिं गैया जुदि जोङो बिदि गावनि जि रोंगौथि दोङो बिदिनो जोङो माने सोलिगासिनो दङ आरो गोबां माने बोरमाफोराबो बिदि लोमजानाय बेमार सेमार जायो दा बेखौ जोङो जेबो मिथिया नालाय दा बेखायनो जों माने गिदिर गोलावफोरनिफ्राय माने एसे माबानानै लासिगोन आरो आइडियाफोरखौ लासिगोन